बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ रासियाया फिन खनसेबाव मादार हेर'इन मुंनि आयेनखौ लाबोफिनबाय। रासियानि हादरगिरि भ्लादिमिर पुतिना साजि गथ' जोनोम होनो हानाय आइजोफोरनो 13 लाख रां बान्था फोसावदों। रायखांनो गोनांदि थांनाय 1944 मायथाइयाव नैथि मुलुग दावहानि समाव सभियेट इउनियनआ साजि एबा बिनिख्रुइ बांसिन गथ' जोनोम होनो हानाय बिमाफोरनो मादार हेर'इन होननाय बान्था बावजेनदोंमोन। बे बान्थायाव सभियेट इउनियनआ साजि एबा बिनिख्रुइ बांसिन गथ' जोनोम होनो हानाय बिमाफोरनो राङारि बान्था गथायोमोन। नाथाय बे बान्था गथायनायखौ थांनाय 1991 मायथाइयाव सभियेट इउनियनआ दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय कभिड-19 आरो रासिया इउक्रेन दावहानि जाहोनाव रासियानि सुबुं अनजिमाया खम जानो हमदों। बेखायनो फिन खनसेबाव बे मादार हेर'इन आयेनखौ रासिया सरकारा फोसावफिनबाय। मैया दिसपुर जनता भवननि ब्लक एफनि ग्राउन्ड फ्ल'राव थानाय फाइनान्स डिपार्टमेन्टनि हलाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर आनन्द शर्माजों दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय आसाम फरायसा आफाद आरो आसाम थुनलाइ आफाद जथायै आथिखालाव आसाम सरकारनि केबिनेट आरो सोलोंथाइ बिफाना सोलोंथाइनि सायाव लानाय माखासे थांखिफोरनि सायाव गुवारै सावरायनाया फिथाइ गोनां एबा गोरोबलायाखै नामा? बे सावरायलायनायनि उनाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला गोबां बाथ्राफोरा फरायसा आफाद आरो आसाम सरकारनि गेजेराव गोरोबलायाखै आरो दान मोनसेनि उनाव फिन खनसेबाव आसाम सरकार आरो फरायसा आफादफोरनि गेजेराव सावरायज्लायनाय जाफिनगोन होनना बुंथियो। तामुलपुर जिल्लानि तरंगा मेलायाव दादागिरि सोलिदों। सासे सुबुंखौ टेक्स रां दाबिनानै गोबौ सिखाजों गाग्लोबदों। इन्ड' भुटान ट्रान्सपर्टनि महेश रायआ असिकुल रेहमान मुंनि सासे सुबुंनाव दादागिरि देखायना टेक्सनि 500 रां दाबि खालामो। नाथाय महेश रायनि दाबिनाय टेक्सनि 500 रांखौ आसिकुल रेहमाना होआखैमोन। जाहोनाव महेश रायआ आसिकुल रेहमानखौ गोबौ सिखाजों गाग्लोबो। गाग्लोबनायाव असिकुल रेहमाना आखायाव गोब्राब जखम जायो। बे जाथायनि उनाव दुंहाव थासारि सोमजियो आरो उनाव गाग्लोबजानाय असिकुल रेहमाना गाग्लोबनायनि हेंथायै एफआइआर थिसनो। मख'नो गोनांदि महेश रायआ सिगांनिफ्रायनो दादागिरि खालामना बेबादिनो गोबां सुबुंनिफ्राय टेक्स रां दाबि खालामबाय थायो होनना मिथिनो मोननाय जादों। कमतापुर लिबारेशन अर्गेनाइजेशन सुंद'यै केएलअ उदखारि हान्जानि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सासे गोख्रों सोद्रोमाया गावखौ बेंगल पुलिसनिसिम आखाइ दैखांफैयो। आलादा रायजो कमतापुर दाबिनानै हाग्रायाव थांनानै हाथियार हमहैनाय केएलअनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे सासे गोख्रों सोद्रोमाया गावखौ सोनाब बेंगल पुलिसनिसिम आखाइ दैखांफैबाय। बे आखाइ दैखांनाय सानैखौ बिसि फिसाय होनना मिथिनो मोननाय जादों। केएलअ उदखारि हान्जानि गाहाय नेहाथारि कैलाश कच आरो बिथांनि बिसिया गावसोरनि गथ' सासेखौ लानानै मैया सोनाब बेंगल पुलिसनिसिम आखाइ दैखांफैयो। बिटिसिनि 6 सिडिउलनि गोहोफोरा गैमारला नामा? बिटिआरआव मा मावो बेफोरनि सायाव रायजो सरकारासो थांखि लायो नामा? बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिटिसिनि 6 सिडिउलनि गोहोफोरा गैमारला नामा? बाक्सा जिल्लायाव कम्पानि गायसननायनि थाखाय हा नागिरनाय गिबि मन्थ्रिनि बिथोन बादियै रायजोनि दामिन बिफाननि जयेन्ट सेक्रेटारिया दामिननि थानाय हा थि खालामनो बिटिसि सेक्रेटारियेट एबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो हरालासिनो बाक्सानि डिसिनोसो हरनाय लाइजामखौ लानानै बिटिसि थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि बेरफुसार बिबुंथि। 6 सिडिउलनि हाखौ जोंनि बर'नि हाखौ आसाम स्टेटआ लाफैनानै कम्पानि बानायनायाव सोर गोजोननाय मोनगोन? सोरबा कम्पानिया जोंनि हाफोरखौ लाफैनानै गेदेर गेदेर कम्पानि बानायनायखौ सोर मोजां मोनगोन? नाथाय लेटेस्ट लाइजामनि बादिब्ला जेसेबां बिटिसिनि सिङाव खालि अबैध हाफोर दं बेफोर हाफोरखौ कम्पानि बानायनो थाखाय रायजो सरकारा डिसिनो बिथोन हरदों। डिसिनो बिथोन हरनाय बादियै 10 आगस्टआव डिसिआ मोनसे कमिटि खालामो आरो बे कमिटिनि मुङा टास्क फर्स। बे टास्क फर्सखौ डिसिआ गावनो कम्पानि बानायनो थाखाय जेनेरेशन टास्क फर्स रिभिनिउ मिटिं खालामो। बे लाइजामा बिटिसि सेक्रेटारियेटआव फैयालासे थोंजों डिसिनाव फैदों। बे लाइजामा सेक्रेटारियेटआव फैयोब्ला बिटिसि काउन्सिला थिग खालामगोन बबे हायाव मा खालामगोन। नाथाय डिसिआ माबोरै जोंनि हाखौ कब्जा खालामनो हाखो होनना गोबां बाथ्रा बुंथियो बिक्रम दैमारि बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।